थाङा आङो लाखियाबाबो ब्रायबाबो थाथारगोन आं नङाबा आङो आंनि मोखांखौ बोरै दिन्थिहैनो न'आव थांनानै गामियाव थांनानै ओहो आं आंनि मोखांखौ न'आव थांनानै गामियाव थांनानै दिन्थिहैनो हाला लासिंसिं एसेबां बदनाम जाखांनायनि उनाव बे गब्दाया आंखौ साला बदनाम खालामबाय आंखौ साला बदनाम खालामनानै लाखिनो नागिराखै साइस गैयिनि थाखाय गोरिबनि थाखाय फैगासिनो र' गामिनि मानसि सानैसो फैगासिनो गामिनि मानसिफ्रा मोजाङै बुजायबाथाय लागोन खोमा। ओइ मैनास्रि नों मा एथ'ग्राबो अख्रालै प्लिज ना अननानै आंनि जिउनिफ्राय ओंखारलांदो आंहा समफोरनो हाबा दङ नों मा मोनथिनायबो माने बेफोरबायदि खालामबाय दङ आं नोंखौ नांला होनदोंना नोङो बेफोरबायदि बुंबानो जागोन नामा आं सासे सिख्ला मानसि मिथिबाय खेबसे बदनाम जाबाथाय सिख्ला मानसिखौ रावबो लांनो नागिरा नों जाबाय हौवा मानसि नोंहा जेबो टेनसन गैया थाङा होनना बुंदोंना आं गब्दा नों आंखौ माने एथ'ग्राब सैया जालांखौ गब्दा अरे मैनास्रि दा आं मा मोनथिगौ नोंखौ आंना माने नोंनि फारसे एसेबां अननायानो गैखाला मिथिबाय आं बुंदोंना नोङो आंजों थालांबाथाय आंजों हाबा जाबाथाय नोंहा संसाराव जेबो सुखु होननायखौनो मोननाय नङा माने नोङो आंनिफ्राय अननायानो मोनखानाय नङा मानो होनबा आंहा नोंनि फारसे एसेबो अननायानो गैखाला आं नोंखौ एसेबो मोजांखौनो मोनखाला बेनिखायनो मैनास्रि अननानै आंनि जिउनिफ्राय थांदो लाब गैया बेफोरबायदि जबरदस्ति हाबा जाना आं मिथिया नोंनो सानना नायाखै मानो आं दा न'आव थांनानै गामियाव थांनानै आंनि मोखांखौ बोरै दिन्थिहैनो सिख्ला मानसिसो आं मिथिबाय आरो जोंफोर गामिनि मानसि फैगासिनो सानैसो मा औ गब्दा फैगासिनो बिसोरो मोनफैसिगोनानो खोमा साला मैनास्रि गुन्दि नोंसो बेफोरबायदि ना नों माने आंनि जिउखौ धंस खालामनो नागिरदों न' सान्ति खालामनो नागिरदों हा पापि गुन्दि बैथालि नोंलाय गामिनि मानसिफोरखौलाय मानो लिंनांगौ दे आङो लिंखागोन गब्दा मानोना नोङो आंखौ लाखिनाय नङाना नों मानो बेफोरबायदि नै मा एसेबां असान्तिलै आंना हाबायानो फिक्स जाथारबायमोन नों साला बेफोरबायदि आंनिफ्राय 1%बो अननाय मोननाय नङालै नोङो मैनास्रि नों गोसोआव लाखि अनलांगोन नोङो दासो आंखौ बेफोरबायदि बुंदों हाबानि उनाव नोंबो आंखौ अनगोन नौसो हारा बुरै नोंखौ आं अननो सयस गैया एसेबो फिलिंसानो फैया नोंजों आंजों जुदि एसेबो फिलिंस फैयाबालाय आंखौलाय मानोथ' मोजां मोननायमोन आरो मानोथ' गाज्रि खामानि मावनायमोन आरे आंथ' नोंखौ जबरदस्ति खालामाखैमोन ना नोंहासो मानो फैनाय आंजों हा मानो उन्दुनो फैनायमोन आंजों नों जुदि एसेबां मोजां मोनबा नों जुदि एसेबां गियानि मोनबा आंजों मानो फैनायमोन बेफोरबायदि खामानि मावफानो आरे आंथ' हौवा मानसिखा बिनायालाय बिखागोन हौवा मानसिफ्रा बिखायो नोंहालाय मानोथ' होनायमोन आं बिनायाव होनाङामोन ना आरो नों जुदि एसेबां मोजां मोनबा आरो नों जुदि एसेबां सनमान थांजानो गियोमोनबा बदनाम थांजानो गियोमोनबा धंस जाजानो गियोमोनबा मानोथ' होनायमोनब्रा आंनो हा आंथ' नोंखौ जबरदस्ति हमख्रबनानै खाथाबलायनानै नोंखौथ' बेफोरबायदि माबायाखैना फोथायोमोन आं नोंखौ गब्दा नोंखौ थार गोसोजों मोजां मोनोखाय आं नोंनो होदोंमोन बेनोथ' दा गोरोन्थि जाबाय आंबो पापि मानो नोंनि बाथ्रायाव गलिनायमोन आंदि नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन ना गब्दा नोंदि आंखौ सानसे समाव आंखौ नागारनानै गुबुन हिन्जाव हाबा खालामगोन बेफोरखौ आं एसेबो साननाय फैयाखैमोन मानोना आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनोमोन आं नोंखौ फोथायोमोन आंनि फिसाजोखौ धंस खालामनानै लाखिया होनना बुंबानो जागोन नामा धंस खालामनानै लाखिया होनबानो जागोन नामा मैनास्रिखौ सोर हाबा खालामगोन हा दिनै बयबो मोनथिजोब्बाय आरो जुदि मैनास्रिखौ नाङायानो सानदोंमोनबा मानोथ' बेफोर खामानिखौ मावनायमोन बेफोरखौ मावै सिगाङावथ' गारनो हायोमोन ना दादि हाबायानो फिक्स जाथारबाय गब्दानिया गाबोन सानसेल'सै समफोरनो हाबा हा नोंसोरबो एसे बुजि आरो आजिखालिनि जुगावलाय बेफोरबायदिया सोलिखायो आरो गारलाय लालायफोराथ' जाखाबाय थाखायो गब्दानो दि दा नांथारा मैनास्रिखौ नाङा होनना बुंबानो जागोन नामा हा आंनि फिसाजोखौ सोर हाबा खालामगोन एथ'ग्राब गाज्रि आखलनि मानसिलै नोङो गब्दा आंनि फिसाजोखौ धंस खालामनानै नोङो गुबुन सिख्ला हाबा लानो नागिरदोंमोन दादि जोंफोरनिया ब्रेकआपआनो जाखाबायमोन ब्रेकआप जानायानो दिनै मास मोनथामसो जाबाय गब्दा नोंसो आंखौ ब्रेकआप होदों आंथ' नोंखौ ब्रेकआप होआखैना नोङो बेफोरबायदि बुंबानो जागोन नामा दिनै बोसोरब्रै 1 मास बारबाय जोंफोरना मोजां मोनलायनाया जेबो बाथ्रा गैया मा गैया जेबो दायानो गैया नोङो हरखाब आंखौ ब्रेकआप होबा जागोन नामा नोंसो ब्रेकआप होदों होबाबो नाथाय आंथ' होआखैमोन ना दालाय माथो हा
हा सानैनिबो गेजेराव ब्रेकआप जालायबासो जोंफोर मानिगौमोन दा मैनास्रिया ब्रेकआपखौनो होआखैनो बे हारसिं जेबो दाय गैया मा गैया मैनास्रिखौ जेबोखौनो दाय मोनाखैनो बियो मानो मैनास्रिखौ गारनांगौ जाखो माने इउज खालामखांनानै गारनो सानदों आरोना नोङो हा गब्दा मोनसे खोथा नोंसोरनि फिसाजो मैनास्रियासो गब्दाखौ जबरदस्ति मोजां मोनदोंमोननो मिथिबाय आंनि फिसालाया मैनास्रिखौ गोसोखौनो थोनो नागिराखैमोननो मैनास्रिया फैगोन होननायखौसो थोदोंमोननो मिथिबाय आरो नोंसोर आंनि फिसालाखौ बेफोरबायदि बुंबाय थादों हा एथ'ग्राब गाज्रि दाय होदों मैनास्रिया ओरैनो बानायनासो बुंदों गब्दाया बेफोरबायदि नंखायानो आं गब्दानि बिमा मिथिबाय आङो गब्दाखौ ब्राय गोसोथोआखै गब्दायासो आंखौ प्रप'ज खालामग्रोदोंमोन माने गब्दायासो आंखौ गोसोथोग्रोदोंमोन आं गोसोथोग्रोआखै दे नोंसो गोसोथोग्रोदोंमोन मैनास्रि नोङो बेफोरबायदि बानायना बुंबानो जागोन नामा आंहा सिख्लाफोर आंखाल नांदों नामा नों बायदि मानसिखौ आङो प्रप'ज होनो औ जानला मानला आंनि फिसालाखौ बेफोरबायदि एथ'ग्राब गिदिर दाय होनाङा दे आरो नोंनि फिसाजोखौ आंनि आबा गब्दाया खेबसेल' लोगो हमदोंनो बिबो लोगोफोरजोंसो बिबो लामायावसोनो मिथिबाय मानसिफोरनि गेजेराव 1 मिनिटबो रायज्लायाखैमोन ओरैनो माथो होनानै डाइरेक्ट फैखादोंनो आंनि फिसालाया मिथिबाय नोंसोर जानला मानला एथ'ग्राब गिदिर दाय होनाङा आयौ गब्दा बेथो लाजिलायलांबायहाय आङो दुर्गा फुजायाव थांनायालाय माथो जाखो जिलापिगिरि थफ्लासे लांनाया हा आंखौ नुवाखै सानदोंमोन नामा नों थांखांनायनि उनाव आं नोंनि लांनाय जिलापिखौनो मोनजाहैदों माथो मैनास्रि लानियाव नों बेयाव थगायबा जागोन नामा होमबानिया आब'आ गैयामोन न'आव बेफोरबायदि नङा दे मिथिबाय आंनि फिसाजोनि जिउखौ धंस खालामनो नागिरदों नोंहा गब्दा लाजिया नोङो लाजिया गाज्रि खामानि मावनोबा लाजियाखैमोन हा दा साला आंनि फिसाजोखौ नागारनानै गुबुन सिख्ला हाबा खालामनो नागिरदों नोङो लाजि गैयि लाजिया नोङो हा लाजिया दा बेफोरबायदि बुंबा जालालै हाबाफोरा केन्सेल खालामदो मिथिबाय नङाबा मैनास्रिनि जिउआ धंस जागोन सोर लांगोन सोर हाबा खालामगोन दे मैनास्रिखौ हा बयबो मोनथिजोबसिगोन दा नोंसोरनियावलाय मा प्रुफ दङ दे आं मैनास्रिखौ थांनानै लोगो हमहैदों होननानै मा प्रुफ दङ नोंसोरनियाव आया मा प्रुफ नांलायबावगौ आंनो नुथारबाय नोंखौ आरो नोंनि लांनाय जिलापिखौनो मोनजाहैदों आंहा गब्दा आंनाव प्रुफ दङ नोङो प्रुफ बिबाय थानाङा आं दानो प्रुफ होनो हागौ नाथाय नोंनो लाजिनाय मोनगोन बेनिखायनो आं प्रुफखौ दिन्थियाखै ओमफ्राय दे जाबाय दे जोंफोरबो थांसै बांद्राय गोबाव खालामबाय थाला आरो बांद्राय नांज्लायबाय थानांला आलासियानो जाखासिगोन ओरैनोबाबो उनाव आरो मोखां नायलायनो हायि जागोन लाजिनाय मोनगोन बिनिखायनो नोंसोरो बांद्राय नांज्लायबाय थानांला जों दिनै दा मैनास्रिखौ गालांथ'नोसै ओमफ्राय सप्तासेनि गेजेरावनो मैनास्रिखौ हाबा खालामनांसिगोन गब्दाया बास जाबाय हाबाया थाबैनो केन्सेल खालामदो हाबाया बै सिख्लाखौथ' गब्दाया धंस खालामनो थाङाखैना आंनि फिसाजो मैनास्रिखौसो धंस खालामदों केन्सेल खालामदो हाबाफोरा नङाबा खिन्थु दिगदार जागोन दे केसफोर होनाय जागोन दिनै बेफोरखौ मा दिन नुनांगौ जादों आङो पापि साला कुकुर सैमानि जात साला बान्दार मोख्रा मान सनमान गासैखौबो थांजोबहोबाय नोङो नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो गब्दा नोङो दिनै मानो बेफोरबायदि खालामखो दे होमबा जोंफोरबो थांसै गब्दा दिनै मैनास्रिया थाथोंसै गाबोन दोनहै आं थाङा आं गाबोन थांला आं थालांखानोसै दे होमबा मैनास्रिखौ गालांसै सप्तासेनि गेजेरावनो हाबा खालामनांगोन दे नङाबा खिन्थु केस होनाय जागोन नों साला आंनि जिउखौ सान्थि गैयै खालामबाय धंस खालामबाय साला नों पापि मोख्रि सस गैया साला गुन्दै साला थैनो रोङै आंनि जिउखौ सान्थि गैयै खालाममारबाय नोङो आंनि साननायफोरखौ फेलें खालामजोब्बाय नोङो पापि सिख्ला भिखारिनि जात साला गानज्लेद मोखां साला नोंखौबो आं अननाय होआलै नों नायबाय था नों आंनि अननाय मोनगोन सानदों नामा हा अना आइयाबो नोंखौ अना आंबो नोंखौ अना सम्पतिनि लबावनो नोङो गावनि मान सनमानखौ थांहोनानैबाबो साला खासन फैदों आंजों लाजि गैयि सनमान गैयि खना गांसे बायना हो आं नोंनो नों नायबाय था खोब नोङो आंजों ब्राय हाबा जाग्रा नों नायबाय थाल' मैनास्रि आंजों हाबा जायामोनबासो नोङो एसे सान्थि मोनगौमोन नाथाय आंजों हाबा जाखांनायनि उनाव नोङो मालाबाबो सान्थि मोननाय नङा मालाबाबो खुसि मोननाय नङा मानोना आं नोंनो खुसिखौ होखायानो नायबाय था
फिसाया आं सानामोन नोंदि आंखौ सानसे समाव बेफोरबायदि खालामगोन होननानै मालाबाबो सानामोन आङो नोंखौ बेफोरबायदि होनना मिथिबा आं मालाबाबो मोजां मोनामोन नोङो आंखौ गोदै गोदै होननानै फिस्लाय मोजां मोनदोंमोन दा नों आंखौ बेफोरबायदि खालामबाय गब्दा आइलै आफालाय आंखौ निमाहा हो जोबोद गिदिर गोरोन्थि मावना लाफ्लांबाय आङो नोंसोरनि मान सनमान गासैखौबो थांजोबहोबाय आङो सना सरिलै सना नोंखौ मोनलाय नंला आङो नोङो एथ'ग्राब समायनामोन एथ'ग्राब सेक्सिमोन आंनो नोंखौ नांथारगौमोनलै सना दा नै आंखौ ब्लेकमेलिं खालामनानै आंखौ फासायबाय दा आं दा बेखौ हाबा खालामाबाबो जाया दा मा जागोन आं बेफोरबायदि जागोन होननानै सानथाराखैमोन सोर गुन्दि बियो सोर बैथालि नोंनि सम्पतिखौ नोंहासो फैनो नागिरदों बियो आं मिथिगौ नों एसेबां गाज्रि नङा होननानै मानो नोंखौ बियो बेफोरबायदि फासायनांगौ दिनै सोरबा एथ'ग्राब गाज्रि मानसि थायो नोंनि धोन सम्पतिनि थाखाय बियो नोंनि धोन सम्पतिखौ मोननो थाखाय फासायनानै हाबा जानो फैनो नागिरदों एथ'ग्राब पापि बियो आंखौ लाना खारलै नोङो जोंहा गोजानाव थाहैगोन दे लांनोथ' गोसोमोन नाथाय दा आंनि आखायाव फैसायानो गैया आरो अबाव थाहैनो दे फारसेथिंजाय आरो आंखौ केस होबा आंथ' सिरि सिरि खारखुमानो हागोन दिनै ओमफ्राय नों थांबा आरो एसे बोरैबा जाहैगोन ना खोथाया मा जाना थागोन जोंफोरो जोंनियावथ' फैसाबो गैया आंनो नोंखौ नांथारगौमोन दा मोननाय नंलालै आंखौ केस होदों बिसोरो फासायदों पापिफोरा भिखारिफोरा सरिलै सना नोंखौ दिनैनिफ्राय मोननाय नंला हाबाया केन्सेल जाबाय आंखौ हाबा खालामाबा केस होगोननो आं दा मा खालामनो सान्थि जालांजोब्बायलै मा जागोन दा आंनि हाबाया मा जागोन मानसि सानसि गासैखौबो लिंजोब्बायमोन हाबानि खबरखौ गासैनोबो होजोब्बायमोन हाथायबो खालामजोब्बायमोन दख'नाबो बायबायमोन मानसिफोरा नै दाबो हाबानि खामानि मावगासिनो मा होननानै हाबाखौ केन्सेल जाबाय होननानै बुंबावनो मानो बेफोरबायदि बै सिख्लाया साला गुन्दिया नोङो गोसोथोमारोमोन नामा हा गब्दा बुंनाय थोआ आं गोसोखौनो थोआ बेखौ बै साननैसो ओरैनो रायज्लायदोंमोन गावगाया थैगोन होननायखायसो ओरैनो रायज्लायफ्लादोंमोन आरो लोगोखौनो हमफेराखै सानसेल' सना बेबो लोगोजों बिनियाबो लोगो दङ आंनाबो लोगो दङ ओमफ्राय लामायावसो बेबो मानसिफोरनि गेजेराव 1 मिनिटबो लोगो हमाखै ओरैनो माथो होनाल' फैखादों जोंफोरो जेबो बेफोरबायदि जालायाखै आं एथ'ग्राब गाज्रि मानसि नङालै आंथ' बे खामानिखौ हाबानि उनावसो मावनो होननानै सानखायो आं जेबोखौनो खालामाखैलै सना कसम नोंनि कसम आंखौ ओरैनो फासायदोंलै बियो धोन सम्पति दंसैना जोंहा साख्रियावलानि फिसाला होननानै मिथिगौ ना रायज्लायमारामोनबा नों जुदि बेखौ जेबो खालाममाराखैमोनबा पाप नांगौलै बे सिख्लानिया ओरैनो नंखाय बदनाम होफैदों बियो आं बेखौ दांफेराखैयानोलै आं बेखौ टाचखौनो खालामफेराखै माने देहानि सोमोन्दोआनो गैखाया बेजों मा जागोन दा औलै दा मा जागोन नोंखौ मोननाय नंला हांमा थासिगोन दे होमबा बाय मा जागोन नाथाय आंनो बे मैनास्रि हाराव गानज्लेद मोखांखौ नाङा आं अबावबा खारना थानोसै खोमालै अबावबा खारखुमाहैनोसै आं नाथाय जायगाबो गैयाना फैसाबो गैया आखायाव दाथ' आइयाबो आंखौ रागा जोंनासो दङ नङाबा आदामोननियावनो खाना थाहैथ'नोसै आं दा आलिम बाजैमोननियाव बिसोरबो आंखौ गाज्रि मोनना दङ थेवब्लाबो निमाहा बिगोन आं निमाहा बिबानो बिसोरो आंखौ निमाहा होखागोन आं मिथिगौ र' फन खालामनि र' आदाखौ हेलौ सोरो बाजै आं गब्दा नोंलाय मानो फन खालामदों आंखौ बाजै आं नोंनो फन हराखैमोनलै आं आदानियावसो हरदोंमोन नाथाय आदाया रिसिभ खालामाखै बेनिखायनो नोंनियाव हरबाय आं मानो मा खामानि दं जोंफोरजोंलाय नोंहा हा जानला मानला फन हरनाङा दे गोदान नाम्बारजों फन हरबाय थानाङा बिदि होननानै मिथिबाय हरालै बाजै मालाथ' नुखो दे आं गोदान नाम्बारजों नोंसोरखौ फन खालामनाय बाजै आं जोबोद गिदिर प्रब्लेमाव गोलैना दङलै आं जोबोद टेनसन मिथिगौना बाजै
हा नोंहा टेनसन जादों नोंहा गावगायानो सल्भ खालामना लादो आरो नोंहा टेनसन जादों जोंफोरनोलाय मानो खिन्थादों नोंहा नोंसानो खिन्थानो हाया नामा नोंसाया मालाय सल्भ खालामना होगोन ना जोंलाय नोंसोरनि मा जायो आरो दिननिफ्राय फन हरनाङा रे गब्दा माबाफोर टेनसन जादों मादों नोंसोरा सल्भ खालामना ला जोंफोरखौ फन हरबाय थानाङा आं मोनथिगौ बाजै नों आंखौ रागा जोंना दं होननानै रागा जोंगोनबो दे होननाय सरि दे बाजै थांखांनाय बाथ्राफोरखौ गोसोआव लाबाय थानांला सरि थेवब्लाबोथ' सरि होनना बुंदोंना आं दिनै आरो आंनो नोंखौ नांला आंनो गुबुनखौसो नांगौ दा आंनो नोंखौ नांला बाजै ओइ गब्दा फालतु खालामबाय थानाङा दे दोन मानो हरलाबायदों नोंलाय गावबा गाव टेनसनफोरखौ सल्भ खालामना ला दे जोंफोरखौ डिस्टार्ब हरनाङा बाजै आं नोंसोरनाव खाना थाहैथ'नोसैलै मा होदों नोङो गब्दा नों मा सानदों जेनेबा जोंफोरखौ जाम्बा जाम्बि सानदों नामा नों बायदि सासे गुन्दाखौ जोंफोरलाय मानो लाखिनो दे जोंफोरनि न'आव मोजांबा बेलेगमोन बाजै आं नोंखौ आगोलनि बायदि एदावलालै सरि बाजै आंखौ हेल्प खालामदोलै बाजै आं नोंसोरनाव थांना थाहैथ'नोसै आं जोबोद प्रब्लेमाव गोलैना दङ फाब नांदों नोंहा फाब आरो दा मा प्रब्लेम जानायखाय जोंफोरखौ गोसोखांदों हा जाम्बालाय जोंखौलाय नोंखौलाय मानो हेल्प खालामनो दे खबरदार जोंफोरनियाव फैनायनि नाम लानाङा नों मोनथिबाय नों बेसे गुन्दा फाफ्लि मानसिखौ जोंफोर लाखिनायाव गैया आरो नोंजों जेबो सोमोन्दो गैया जोंहा मोनथिबाय आरो नोंसा आदा राहुलाबोथ' नोंखौ इसेबो नायनोनो हाला आरे सोरलाय नायनो हानो दे सोरलाय मोजां मोननो गावगायनि बिदानि हिनजावखौनो जुदि रेप खालामनो नागिरो जबरदस्ति खालामनो नागिरो एदावो हा सोर मोजां मोनगोन नों बायदि मानसिखौ दोन फन हरनाङा बाजै प्लिज ना खेबसे खिनिखौ निमाहा हो प्लिज मानसि हिसाबै नों मानसिया जाबायसिना निमाहा होथाव जाखाया गब्दा ओइ कसमलै कसम आं नोंखौ सिगांनि बायदि एदावला माथ्र आंखौ थानो थाखाय एसे जायगा होबानो जाबाय आरो रावनिबो सिगाङाव खिन्थायाबानो जाबाय आं नोंसोरनि रुमाव थांना दंहैयो होननानै लासिया नोङो गब्दा हा लासिया आंखौ नोङो नोंसा बिमानि सिगाङाव मा बदनाम होनायमोन हा नों गावगायासो आंखौ गोसथोनो नागिरोमोन आंखौ जबरदस्ति खालामनो नागिरोमोन ओमफ्राय नोङो उल्था आंखौसो नोङो बदनाम होदोंमोन नोंसानि सिगाङाव माने आंखौसो उल्था लागायना होदोंमोन नोङो बेफोरखौ बावजोब्बाय नामा लाजि रोङै साला नों मा सानदोंलै आंखौ दालिमा एथ'ग्राबो जाम्बि नङा नों बायदि सासे गुन्दाखौ न'आव लाखिना दोननो दोन आयौ मा बायदि मानसि बे गब्दाया लाजिनाबो गैया माबो गैया बोरैबा बिखाथरसो मोनखांलायदों आं बोरैबा गोजांस्राव मोनजोब्बाय आं सासे गुन्दासोना बियो बेनिखायनो एकदम बिनि माथो खोनानाय लोगो लोगोनो गोजांस्राव मोनलायदों आं जेरावखि फैया मानो अनसायखौसो नागिरफ्लांबाय थायो आङो ओमफ्राय नाफिखौबो नागिरबाय थायो आङो मानोबा आंनि गोसोआ दाबो मानिया बिसोर सानैयादि थैबाय ओरैबायदि सानो माने आङो सानसे नङा सानसे बिसोरो ओंखारफैगोन होननानै अनसायाथ' अनसाय बियोथ' गिदिर जाबाथाय जोंफोरखौ सिनायहोनो हानाय नंला नाथाय बे नाफाया फैथारगोन बे आबैखौ नागारना फैनानै बोरैबा मोनबायलै बिसोरी रावबो गैया अन्थाव बाथावनो फिसौजो सासे दङमोन मोजां जागोन होननानै हाबा हरबाय हनै थैगारगारबाय मा बायसिया सुरित लाइफफोराबो सोर माला थैयो जेबो गेरेन्टियानो गैया जोंबा आरो माला थैयो नाफायाथ' जोंफोरखौ बेसेबा रायोमोन देनाय आंखौथ' एसेबो नायनोनो हायामोन थेवब्लाबो मानोबा नाफायखौ गोमानायनि दुखु मोनदों आङो सिख्ला मानसिनो हाजारबाबो बोरैबा मोनो आंनि थाखाय एसेबो अननाय गैयाबाबो आंहा बिसोरनि थाखाय एसेबाबो अननाय दङ आं रावखौबो रागा जोङा आं रावखौबो सैयि नङा आं बयखौबो मोजां मोनो अबावदि गोमाहैमारखो जाम्बिया मानो सिनाय हाया मोहाया जेबोखौनो मिन्थिया बियो मानो खारसनहैनांगौ देनाय गोसथोनायजों बेबो आसामनि बाहेराव आजिखालिनि जुगा आरो ओरैबाबो गाज्रि आरो मानसियाबो ओरै बैसोबो जाथ'वाखैना जोंनिख्रुइबो उन्दैसो जागोन थेवब्लाबो एसे बुजिनो हानाय जाबायमोन किसुमान मानसिया उन्दैयावनो बुजि मोनो अनसाय नोंखौ जुदि खेबसे नुनो मोनबा थेवब्लाबो गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन अबाव थांमारखो नोङो सना बे मैनाथि बाजैनि आत्मायाबो आंनि सिमाङाव सानसेबो नुजाला मानोबा ना अनसाया दाबो थांनानै दङ ना मोजां जायगायाव मोनहैबाय बे अनसाया बेनि थाखायनोथ' आंजों मैनाथि बाजैया सानसेबो नुजाला खोमा जुदि अनसाया खैफोदाव गोलैना दङ अब्ला मैनाथि बाजैया आंनाव सानसेबाबो नुजाफैगौमोन बिनि आत्माया आंनिबा अनसाया मोजां जायगायावनो दं खोमा दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर मा लाइक हरनो बावलायबाय नामा माथो लाइकआनो खमथार फैग्रा जालायबाय
लोगोफोर देहाया बारा मोजां नङा आंनिया दाखालिनिफ्रायनो माथो खालामबावनो आं मानसियानो एकदमबारे बेमारिलै माने बिदिनो बेमार जालु जाला जाबाय थायो आरो सोरबा सोरबि फोथाया आरोना ओरैनो थगायनाय बायदि मोनो मानो थगायनो लोगोफोर आं थगाया भिडिअ हगारनो हाबाथ' बेसेबा मोजांसो मोनो जोंफोरो आरो भिडिअखौ हगारनो हायाबा जोंफोरनियानो लस जायो देहायाथ' मोजां नङा दिनै लोगोफोर थेवब्लाबो खस्थ' मस्थ'यैबाबो हगारथारबाय आरो गाबोनबा मा जायो मिथिला आरोना मानो होनबा आङो बिदिनो मावजि सैमा जोबोद मोजां मोनो नालाय आङो माने मावजि मासे बेमार जाना दं आरोना आं बेखौ गाबोन डक्टरनियाव लांनो नागिरदों नलबारियाव लांनो नागिरदों आरोना ओमफ्राय भिडिअ हगारनो हायो ना हाया मिथिला आरो ओमफ्राय आंबो एसे लोमजाना दंखायो नालाय माने मोजां जायाखै आरोना क्लियारलि जायाखै बेनिखायनो आङो डक्टरनियाव नायना फैथारनोसै माने देहाखौ जोबोद लोरबां मोनगासिनो आरोना माने लोमजाबाय दङ नालाय ओंखामफोरखौबो मोजाङै जानो हायाखै बिदिनो मुलि जायो ओमफ्राय दसे हामो ओमफ्राय आरो लोमजाफिनो आरोना दे होमबा लोगोफोर लाइक होथार जुदि गाबोन जेबो प्रब्लेम जायाबा देहाखौ जुदि एसे मोजां मोनोबा गाबोनबो हगारनाय जागोन